नारें मेथामुरि खाजि दानानै नारेंखौ हाबाय जा बिदै जाबाय ना सोर बिदै जाबाय दाना सिफ्लेनोसै हेलौ सिफ्लेनोसै नै संख्रिया फानलुबो दोना हो माबार हेलौ सामब्राम गुरा हो माबार जा बिदै दंखायो ना नारें मेथामुरिया लागायदो मोजाङै फानलुआ बुरजा हो जानालाय सिन्दासै गोदैखा फाग्लानि मेथामुरि बियो गोदैसो नै मेथामुरिया जा गोदै रानद' माबार ए दंबावोमोन थाइनै दंबावो बिदै गोनां नारें मेथामुरि गोदै नामा नारें मेथामुरिया आयौ आंना एसेल' जाथारबायहाय बावबाय खायसे मानसिफ्रा जाद' माबार हा